मे दाननि 2 अक्ट' गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। अन्नानै चेनेलखौ लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादोनि। गाहाय रादाबाव दङ तामुलपुर जिल्लानि कुमरिकाटा गामिनि सासे लम्पट बिफाया गावनि बिसाजो उन्दैखौनो जबरदस्ति जिनाहारि खालामदों। नखराव रावखौबो गैयैखौ खाबु लानानै जौ लोंनानै गावनि बिसाजोखौनो जबरदस्ति खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसियाबो न'आव गैयामोन, गुबुनाव खामानि मावनोसो थांदोंमोन। बेखौनो खाबु लानानै गावनि बिसाजोखौनो जबरदस्ति जिनाहारि खालामनायनि थाखाय नखरनि गासै सुबुंफोरा हमनानै पुलिस लेंहरनानै जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आसाम पुलिसनि नाजानायाव डुप्लिकेट रां बानायग्रा सा 7 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनो मोननाय जादों मैया। बिसिनि मुंखौ फारियै तन्मय दास, नाजिर आहमेद, दुवेल खान, बिमल दास, हाबिबुर रहमान, आक्रम हक आरो हाबजुर आली होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसोरजों लोगोसे गोबां डुप्लिकेट रां मोननाय जादों आरो थाखा बानायग्रा मेसिनबो मोननाय जादों आरो गंसे सुइफ्ट गारि आरो गंसे रयेल एनफिल्ड गारिबो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोरो गासैबो लखिमपुर डिस्ट्रिक्टनिमोन। दा बिसोरखौ हमनानै गुवाहाटी जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। दुखुनांथाव बाथ्रा, राङापारा ओनसोलनि गोजोनपुरि गामिनि सम्बारु बसुमतारी आरो रुथि बसुमतारीनि फिसाला आरो फिसाजो सानैया 29 एप्रिलनिफ्रायनो गोमानानै दङ। बिसोरनि मुंखौ थेफा बसुमतारी 8 बोसोरनि आरो हाफे बसुमतारी 10 बोसोरनि होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। नखरनि मानसिफ्रा दा हालाय हाफाय गाबगु खुगु नागिरगासिनो दं। गासैबो जाथि बंसनाव खबर लाबाय, मोननाय जायाखै। बिनिखायनो नखरनि सुबुंफोरा नैबे जानबुं नाम्बाराव नुयोब्ला खिन्थाहरनो थाखाय खावलायहरदों 6009317259। अन्नानै सोरबाफोर नुयोब्ला बे जानबुं नाम्बाराव खिन्थाहरनो हागोन। गंसे स्पाइसजेट उरां जाहाजआ मुम्बाइनिफ्राय वेस्ट बेंगल दुर्गापुरसिम दावगाबोबाय थादोंमोन। बे समावनो गोब्राबथार बारहुंखा बारनायनि जाहोनाव दसे सम नामायनो नागिरनायावनो गोजौआवनो दिन्दां जानानै थादोंमोन। बे समावहाय केबिननि गासै माल पुत्रफ्रा गोग्लैनायनि जाहोनाव मानसिफोरनि खर' मोदोमफ्राव गोग्लैसिननायनि जाहोनावहाय गोबां सुबुंफ्रा जखम जानो गोनां जादों। गासै 40 सुबुंफ्रा जखम जादों आरो बे 40 सुबुंफोरनि गेजेरावनो 10 सुबुङा गोब्राबथार जखम जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बिसोरखौ रानीगंज देहा फाहामसालियाव थिसननानै फाहामथाय होगासिनो दङ। बे जाथायखौ खोनानानै सीएम ममता बेनार्जीआबो गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो मन्त्री बाबुल सुप्रिय बिथाङाबो दुखु मोननायजों टुइट खालामनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। जोबोर सोमोनांथाव, बिसाजों बेन खालामजानाय बिनानाव बड'नि हिर'इन गेमस्रि दैमारिया मैया 1 मेआवहाय गरेस्वर बैसागु फांसनाव गाहाय आलासि महरै हांख्रायजादों। गरेस्वर गपसर बैसागु 17थि प्रग्रामावहाय लोगो लानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै बिनानाव गेमस्रिया बेबायदि फोरमायो। बर' हारिखौ जोङो बयबो गावजों गाव मदद होज्लायनानै लाखिनांगौ। गोबांथार सुबुं दङ गुवाहाटीसिम सौहैब्लानो गावनि बर'नि गाननाय जोमनाय, राव सावरायनाय बेफोरखौ बावलांजोबो। नाथाय जोङो गावनि बर'खौ सिनायथिनो थाखाय गावनि रावजों रायज्लायनांगौ आरो गावनि गाननाय जोमनायजोंनो जोङो गावखौ सिनायथि होनांगौ होननानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। मिथिनो मोननाय बायदिब्ला साननैसो सिगां फैलाजे बरगयारी बिथाङा बिसाजों बेन जाखानाय सुबुंफोरखौ बेबायदिनो फांसनफोर आरो बर'नि सिनायथि बेबायदि मेलफोराव लिंहरनो नाङा होननानै बिथाङा फोरमायदोंमोन। दिनै बिदिन्थि जाबाय। बर' हारिनि गासै सुबुंफोरा रावखौबो मुगैया मुजुवा, खेबसेया बयबो गोरोन्थि मावखायो। आं सानो गरेस्वर गपसर बैसागु कमिटिया बिनानाव गेमस्रिखौ निमाहा होनानै बिनि भुल गोरोन्थिफोरखौ बावनानै लिंहरबाय आरो गासैबो बर' बिसाफ्रा बेखौ बजबनानै लाफिनबाय होननानै आङो सानो। 2018 मायथाइयाव राजस्थाननि मियाबारा गामिखौहाय सोलायनानै महेश नगर दोननाय जादोंमोन। थिग बेबायदिनो मैयाबो बे राजस्थाननि मियाबारा रेल स्टेशनखौ सोलायनानै महेश नगर रेल स्टेशन मुं दोनस्लायनाय जाबाय। बिखौहाय केन्द्रीय सरकार एबा सेन्ट्रेल सरकारानो राइट होदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। मैया पाकिस्तान लाहौरावहाय पाकिस्ताननि पीएम नवाज शरीफ बिथाङा
पाकिस्तानाव मोनसे प्रग्राम फाथिनायावहाय निउज चेनेलफ्रा कभार खालामनो हायाखैमोन आरो निउजखौ होनो हायाखैमोन। बेनिखायनो 19 सुबुंफोरखौहाय सरकारि निउज चेनेलनिफ्राय सासपेन्ड खालामबाय। सरकारनि बे हाबानिफ्राय बिसोरखौ दिहुनबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। रिपर्टारफोरनि फोरमायनाय बायदिब्ला बिसोरो गावसोरनि लेपटप गैयिनि जाहोनाव आरो गोबां मेसिनफोर गैयिनि जाहोनावहाय आपल'ड खालामनो हायाखैमोन होननानै बिथांमोननि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। दिनैनिफ्राय 61थि बड' साहित्य सभाया जागायजेननाय जाबाय। बेखौहाय तामुलपुर जिल्लानि कुसुबारि गोजान फोथारावहाय खुंनाय जादों। 2, 3, 4 बे सानथामनि मोनथाम अक्ट'आवहाय खुंनाय जागोन। बेवहाय मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबुन रायजोनि 3 CMफ्राबो बेवहाय लोगो लाफैगोन आरो आसामनि रायजोपाल आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो लोगो लाफैगोन आरो जोंनि भारत हादरनि हादरगिरि रामनाथ कविन्दआबो बिथाङा लोगो लाफैगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दिनै बे सभाखौहाय जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर'नि अनजालि बिसि बारुल बरालि बिथाङा बेखेवनानै होयो आरो बिथाङा बेबायदि बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै बुङो दि बियो जोंनि मोनसे जारिमिनारि दिन होननानै बिथाङा फोरमायो। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा गोबां सुबुंफोरनि खुगानिफ्राय जोङो मिथिनो मोननाय जायो। दिनैसिम एथ' गोबाव प्रमद बर' सारजोंहाय रायजो जादोंब्लाबो मेडामा बर' भाषा रोङा नामा? दिनैसिमबो मोनफ्रोमबो सभायावहाय मोनफ्रोमबो मेलावहाय बिथांखौहाय बर' भाषा सावरायनाय मोनाखै होननानै गोबां सुबुंफोरनि खुगानिफ्राय बुंनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। मोनसे भाषाखौ सोलोङोब्ला खमसे खम 3 मासनि गेजेरावनो 50% रोङो होननानै गोबां सुबुंफ्रा बुंसोलायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बिदिनो प्रमद बर' बिथाङाबो लोगो लानानै बेवहाय बुंदोंदि बियो मोनसे जारिमिनारि दिन। बेवहाय बयबो बर' फिसाफोरा गावनि हारि आरो हारिमुखौ जौगाहोनो थाखाय बयबो लैहोर लैहोर लोगो लाफै होननानै बिथाङा बयखौबो खावलायहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।